गोला जोब्बाय आंनि आदैया मा मा बेदर जागोन बेनोसै अमा अमाखौ अरसिजोबसै अमा अरसिजोबसै मोजां ब्रादारा सफैखाबाय नै औ ब्रादारा मा मा जागोन अमा बेदरानोसै अमा बेदर जागोन जाहैबाय लंफंआबो मदार्न लंफं जुग फैफिनबाय हाबायाबो लाफिननांगोन मेहेन्दी आखिग्राया उरा दे दे मेहेन्दी आखिग्राफ्रा बबे हिनजाव नङा नालाय हौवानिसो नालाय जों आखियाबानो उफाय गैया जोङो माबा खादोंमोन माने लाखिबावसो हौवा गोदान जोंनि हाबायाव फुननो मोनाखैना जों आरो खेबसे लाफिनबावदो आरोबाव दानि मदार्न जुगजों हौवा गोदानखौबो एसे फुननांगोन मादै नै हौवा गोदाना मदार्न जुगजों खारफानांगोन ना 5 घन्टाल'सै जेरै लंफंआबो मदार्न लंफं जुग फैफिनबाय हाबायाबो लाफिननांगोन बिदि होनबासो बुरिबाबो ओंखायनो देलायफिनबाय वा गोदानखौ बिराद हापि नुखायो नै गोदान नालाय औ देनां जाखांबा दुमा जाबा हब ओइ बिदि नङा आदै हा खावथारबाय नामा हा खावथारबाय मा बेदर जाखो बेलाय मा आलुहां मा अल माजों बेहालाय अनलाजोंबो जागोन बेनिफ्राय लाब्रावबो होगोन लाब्रायावबो औ दे जाखावग्रा हयले फैखागौ औ जासिग्रा गोजासो फैगौ जाग्राखौ नांगौ फैगासिनो दं क'क्राझार मोनफैखाबाय नै 4-5 घन्टाल'सै सफैनोसै नै आदैना मा जाखो बेलाय कफि लाब्रानि ना सालादबो जागोन ना सालादबो जागोन औ फुरा रेडि जाजोबखाबाय नै आदैनिखौ नायनाया मा बेलाय आदैनालाय गाजर लाब्रानि औ नै संग्राफ्रा फुरा थाइलेण्डनिखासो दे गोजाननिफ्रायसो लाबोदों आदैनालाय मा जाखो बानलु ना खेन्था गारदां दे ओंख्रियाव होनायनि लकेल जोब ना औ ना हाइब्रिद ब्रा लकेल फुरा लकेल जोंनाव बायह्रानि मोना नङा होमबा आदै बेलाय मा एल'खो आं गेस एवदों अमा बिबु एवनो नागिरदों एल'ग्राफ्रा फैगौ दे मोजां जाथ'वाखै र' जोंना आदैया सफैखाबाय नै आदैया मा बेदर जागोन बेनोसै अमाखौ अरसिजोबसै अमा अरसिजोबसै मोजां दे आदैया माबा मोनसे बाहागो लागोन नामा गाबोन आंथ' एसे गोजोन होदो नामा एसे सम मोनोब्ला लानाय जागोन मा जायो नायनोसै अल दा बेस्ट आदै दे थेंक इउ जोंना ब्रादारा सफैखाबाय नै औ ब्रादारा मा जागोन अमा बेदरानोसै अमा बेदर जागोन जाहैबाय ब्रादार माबा स्पेसियेलथ' मा स्पेसियेल मोनो हाबानि मा स्पेसियेल दं हाबानि औ हाबानि लोगोफोर दंफैयो माखासे औ ओमफ्राय खायसे फन लांगोन खायसे थांफिनगोन ओमफ्राय गाबोन फुङाव हिन्जाव गोदान लायनायाव थांगोन अके बे आरो भेरि गुड ब्रादारा सफैखाबाय गोजोनथोंसै ब्रादार आंनि मोनानो जायाखै आया जाबाय
ओंखामखौ सोर लादोंमोनथाय ब्रादारनो बेदर एसे ब्रादार जोंनि गामिनि ओंखामा माबायदि ब्रादार जोंनिया चाइनिस सुपार हिट सुपार हिट सोलाजोब्बाय आंनो बिराद गोथाव एडभान्स जाखाबाय नामा ब्रादार गाबोनबा थिग गैयाना खामानि मावखांनानै गाबोन संफोरसिम थानांगोन ब्रादार गोबां मानसि फैगासिनो दं जागोन ना ब्रादार जोंनि गामिया माबायदि ब्रादार माबादिनो गामिया गामियाथ' जोबोद मोजांलै समायना गोजोनपुरि समायना आंहाथ' जायगानिखा मिथिखायो गोथाव दा ब्रादार मोजां बारले बेदरानो ओंखाम नोंसिना मेहेन्दी आखिग्राफोरखौ माबा फै जाथ'वाखै र'